फुंकाहाम सार दा फुंकाहाम खानाका नरकनि बिसिंति काइसा मियानि कक्तमा ओ बुनुखा गंके लाहारका सलायनाय सिनि दिमान माया एनएलएफटी तै एटिटेट बिसिंति खाना माने ताबसुक जरा लाहारा दा आचक लाइखा लाहारा जों आचका जत मिडियान हामबाय मारो प्लाय नौ जरा माने बगै बरा तिनी आनो जों लाहार आचका जों 5टा आवारनि हयते जों स्टार्ट खायका आचक माने बरा साका जततो नांनि डिसिजन नांनि सल्यूशन 21 तारिख नांनि जे जरा एग्रीमेंट नांनि डिमांड जतना सक्सेस अंखिनाय नरा फाइदि टेबिल आचक जत सालाय खायके जे समस्या समाधान अंनाय हिंसाका इनखाय बतो ब काइसा ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर इनखाय ब कोसे थांमानिबा जों थांगै डिसिजन ना लायग्रानाय 21 तारिख डिसिजन ना वय जों जेदिनि अंया हिंखाय हायनो हाय लामावनो जों आचक फायफिनाय सार हाइके ताबसुक जरातो नरकनि बिसिंति वाइसाया वाइनिया वाइरे वाइ लामा कसलाय माने नुखा एनएलएफटी तै एटिटिएफ नरकनि अबकी बदल काइसानि बिसिंबो दा अब हाइकेनो वाइरे वाइ अब इनखाय जतनो बदल काइसानि न जों बदल काइसानि जों अ जागाव एनएलएफटी इन एटिटिएफ जों जतनो दङ अ ग्रुपनि तिनी जों जे जरा मान थाइसुथाय तिनी तिनिं लाथिं तिनी जों जालका गया केस पाइया को मान थाइसुथाय माया इनखाय जों जत केस जों माने तिनी अखरा रावबो सामनो सावो अब कौनो इनखाय अखरा राव सावोबो अ कौनो सावो जोंबो अ कौनो सावो इनखाय अ कारणनो जों जिदिनि बरा वाइ फान बरा गसेका माने अब त काइसान डिसिजन ना होना नांबले इनखाय तंमुं से 21 तारिख जों डिसिजन ना लायो जों ना लायो जेदिनि सल्यूशन उंया इनखाय हायनो हाय लाहारावनो आचकफिनाय सार हाइके ताबसुक जरातो नरकनि बिसिंति वाइरे वाइ लामा कासैबो नरकनि जोंजाल पाइलाया हाइके 21 तारिखनि परेवो ताबु हायनो हाय नरकनि अ सानमुं तै नरकनि अ जोंजाल रक बरक मुंसाबो गसिना जागिया गंके नरकनि बिसिंतिले बहाय लामा कासुं तंनायना दिनि तिनियो तो बरा फाइये जों तो तिनियो चिनि जे जरना के आनरेटने अनगेटर माने अनलिस्टेड चिनि जे जरा गेटर राव और केबो लीडर करे केबो पद हिने करे जतन सिपाई जतन गेटर जतन लीडर अब ओ जागो तिनिनो चिनि अमा के फर्स्ट पॉइंट तिनिनो चिनि अमा फर्स्ट नि एंगे के अमा हाई खलाये कुनो दिन माने अकरा रावनो करे सिपाई राव माने सामंग तांग माने करे तिनिनो लाइफ बमा सै माने फर्स्ट पॉइंट एंगे तंमुं जे जिदिन बरा तैबो ना होया एंगे बिसकां तैबो सभा कोतरंग अमा हाइता चिनि हाइके तिनि खरकसा नों सेंक्राक हिनजागै फाइका बा दफा बागिनो नरक तिनि याकलक तैखा हकां तैखा गुली चालायखा हाया दिबा हाइके ताबसुक जरा नरकनि जे चकफां अक्रा हिनजाकने रगले ब्रकनि बिसिंतिले ताम मेसेज तो अब रक तो बरांनि अपर बरा बखाव बमते वानसौ अब जों सिना करे बरांनि बखाव बबहाय बरा सिलेक्शन ना अब आं सिना करे केनो कारण सिना करे हिमानि कारण उनका काइसा तंगो कक्थाय और काइसा बरांनि जे जागाव जों थांमाया जोंनो बरा रोना हिंसाव अतो दिन अतो तारिख मानना हि अब कोनो दिन सिलेक्शन खालाय जागिया बरा बाय एंगे औ ऑडिशन जों तिनि बायध्यता सैयै मालया बखावति कि मालया जों लामाव जों मासुकसि अमनि बागैया सार हाइके ताबसुक जरातो नरकनि बिसिंति अब हाइके न वाइरे वाइतो कासलायखाना हाइके नरकनि ओ जे कासुमानि थांनाय ताल रगो बाहायनो कासलाय माने ताबसुक जरा काइसापानो तिनि मन्त्रि रकनि बिसिंति हापांनि बिसिंति गसे नरक लाहार कासुमानि फियगैरि जालाय ताबसुक जरा जे लाहार कासुमानि काइसापानो डिमान्ड मादमाखा अब तो माने मानै तंगो हिसावो तबो चेनि थानि न करिको अमनो काइसा ताम हिकायके जों तो फार्स्ट डिमान्ड जों मानायग्रानाय ताम हिकाय जोंनि जेनि मुसुं तैबो खलाय मांग्रा लियाबा नायो 21 तारिख सिलेक्शन जिदिन नायो जिदिन ओनली हिकायके डिसिसन जों ना हननाय फुरुं के तेवसे लाहार ताइ वाइसे आसुफिने ओ लामा नो ताइ चेनि कोनो खलायते करिचो सिलाइति ताबो चेनि फान करिका
ला अबयस्से जोंनि परिबारनि बागै बोसा बोतै ताखौ बुखुनि बागै जों हकां बालै सिलाय फैयो जों जबा खालायो जों पाराया कावो नगया कावो हगिया कावो बुमाया काय बुफाया कावो जों जबा खालाय फायथानियो जोंनो तानि दै तिनिला तिनति साजा गया अबनि खरां टिसा थानियो न तिनियो आंगा बरा कोसाय थांगा जतसो नांनि सिलेक्शन जत न सियारा आचोखायनो सिद्धांत अंनाय बिनि साका अबयस्से न जों सिलेक्शन खालायलायसिनाय जों चंलायसिनाय आचोवै सालाय पाइमानि परे नुसं जिदिनि सिलेक्शन ना हजाय आंगा हायनो हाय जों अरनो मा चौफिनाय लाहारनो Sir, hai kita bu kaisa message lukurok nila tamo message tong nai lukurok to norok ni sakao tabuk belekheno koksil chamong bisil chalai tongkha tini sak ni manthai no nana ni bagai lahaka solayu tongkha ba lahaka somani yakolono phiogoi bu rimani aba haisung mangpli rok bahai no mangkha thiaba tini haina hai norok ni bisingti taiwaisa laharka sona ni phaika kaisa lama phiogoi rijakha oba hai rok no pile nong lukurok no message tamore ne abo kaisa nangmane kok nangkumane kok no belen hambai o kok sangtaniya amo kaisa jotoni thane সংবিধান tong সংবিধান je swijak tong mane সংবিধান ni mote ma thangnai kaisa boro bokho baifano joban khlai phela haike chung bono kaisa chung puito khlaina dorkar nai emanga thuwai muktriman puro emang no mane kogna chung bisas ma khlai grao kaisa bo ekjon নিজেনি জাতি নিজেনি বিথৈ নিজেনি বোমা নিজেনি বসাব নিজেনি উচ্চারণ নিজেনি মানে মাতৃভাষা কক সাবে মানে ককনো जों 100% जों राइसपेर ना नांनाय बरम रना नांनाय নিজেनि বোমা बफाना निजेर बरम रया निजेर मान सन्मान खलायके साबो खलायनायबा अमनि बागैना जों दिदिन आंनि आंगा हाय हाय मा सानफिनाय आबा आरो खलायफिनायका Haike tabuk 21 tarik ni je o dino judi clear ong ya kata wis haina hai lahara no kharjak tani khak tong hai sible aw belain hambai sar jorari mani bagai hambai rokno sarni ni simkhai ani mung koglai je tirpura ang pd group ni